गोजोन फुंबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम नायलांगोन आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै शेयार आरो साबस्क्राइब बानायदो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। नीलकमल बर' मुंनि सासे बर' फिसाया PhD उथ्रिसार जानो हादों। नलबारि जिल्लानि टिहु पुलिस थानानि आवथायाव थानाय टिहु सहर वार्ड नम्बर 4 नि थागिबि बिफा रुंसारि दलेन्द्रनाथ बर' आरो बिमा मनमति बर'नि फिसाज्ला नीलकमल बर'आ महाराष्ट्र पुणेनि भारत विद्यापीठ मुलुगसोलोंसालिनिफ्राय सार्भे अफ फिजिकेल एक्टिभिटिज सेडेन्टारि बिहेवियार एन्ड स्क्रिन टाइम अफ एडल्सेन्सनि पुणे सिटी आयदानिफ्राय PhD डिग्री मोननो हादों होननानै खौरां मोननाय जादों। रुंसारि देंखोगिरि जुबिन गार्गनि थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों नलबारियाव BJPआ मोनसे रेलि हाबाफारि लादों। हाबाफारियाव बाहागो लायो आसाम रायजो BJPनि आफादगिरि दिलीप शइकिया बिथांजों लोगोसे मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा आरो मिरुनि मन्त्रि पबित्र मिरगिरितायाबो बाहागो लादों होननानै खौरां मोननाय जादों। सराइबिल जमदुवार सेनियर सेकेन्डारि स्कुलाव सिलभार जुबली सेलेब्रेसन 2025 खुंफुंदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल जमदुवार सेनियर सेकेन्डारि स्कुलाव थांनाय 2000 मायथाइयाव गायसनजादोंमोन। फैयै फैयै दिनै जमदुवार सेनियर सेकेन्डारि स्कुला 25 बोसोर आबुं जानायखौ लोब्बा लाखिनानै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै जमदुवार सेनियर सेकेन्डारि स्कुलनि बानजायनायाव सिलभार जुबली सेलेब्रेसन 2025 खुंफुंदों होननानै खौरां मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लानानै फैगौ डिसेम्बर दानावनो टेट क्वालिफाइ बिथांमोननो एपइन्टमेन्टखौ होनो नाजागोन होननानै बुंथियो एम रबिराम नार्जारि बिथाङा। क'क्राझार जिल्लानि तिनालि 14 नं आमगुरि गामिनि सानै गथ'नि बिमा मुर्सिमा समायना बसुमतारिया थांनाय दान मोनसे सिगांनिफ्रायनो न'निफ्राय ओंखारलांनानै दिनैसिम न' फारसे फैफिनाखै होननानै खौरां मोननाय जादों। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायदोंब्ला न'खरनि सोद्रोमाफोरा 8453152304 मबाइल नम्बराव खौरां हरना खोन्थाहरनो खावलायदों न'खरनि सुबुंफोरा। 28थि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप टुर्नामेन्टनि लाहार फाहार खालामदों। डिमाकुसि एबसुर डिमाकुसि गेलेमु आफादनि जथाय बानजायनायाव फैगौ नबेम्बर दाननि 15 निफ्राय 23 खालारसिम खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। डिमाकुसि जेम्स बेंगा गेलेग्रा फोथाराव मोजाङै खुंफुंनो थाखाय गौतम शर्माखौ मासिगिरि, सनाराम बसुमतारिखौ मावफुं मासिगिरि आरो लहित चन्द्र बर'खौ लिंथुमगिरि महरै सायख'ना मोनसे गोग्गोम बानजाय आफाद दानानै खामानिफोरखौ सिरिबाङै मावफुंगासिनो दं। मैया बानजाय आफादा मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों रायजो राजाफोरनि सेराव जाफुंसार खालामना हेफाजाब आरो मदद खालामनो थाखाय खावलायोबो होननानै खौरां मोननाय जादों। अलिम्पिक सनानि मेडेल देरहागिरि निराज चप्राया भारतारि रौनिया हानजायाव लेफ्टिनेन्ट कर्नेल मान बावनाय जाबाय। मैया 22 अक्ट'बर बुधबाराव दिल्लीयाव रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंह आरो रौनिया हानजानि गाहाय जेनेरेल उपेन्द्र त्रिवेदीआ बिथांखौ बे बिमुंजों मान बावदों। बे फोरबोआव बिथांनि बिमा बिफाबो दंफायोमोन होननानै खौरां मोननाय जादों। बिमा पद्मावतीनि मुङै गंसे पद बिबारनि मुसुखा बेखेवनायजों लोगोसे थानसालि लुफुंनो गाहाय खुन्थिया गायसनदों। क'क्राझार जिल्लानि आलांगि फावरा गोजा गामियाव गोदो गोदायनिफ्रायनो ओनसोलनि सुबुंफोरजों इसोरनि थावनि महरै फोथायजाबोनाय मोनसे बिलो गोसोम बिलोआव थानाय गोसोम बिलो बर' राजा बाथौ थानसालिया मैया बर' राजा बाथौ बोराइनि फिसाजो गेजेर पद्मावतीनि मुङाव गोदानै लुफुंजानाय पद बिबारनि सायाव पद्मावतीनि मुसुखा थानाय गंसे मुसुखाखौ बेखेवनानै खौरां मोननाय जादों। लोगोसेनो गोदो गोदायनिफ्रायनो इसोरनि सोरजिनाय बिलो बिमा गोसोम बिलोनि मुङैबो गंसे गिदिर थानसालि लुफुंनायनि गाहाय खुन्थियाखौ गायसनबावो होननानै मिथिना मोन्दों। गोसोम बिलोआव मोनसे बिलो दं जाय बिलोनि दैनि गाबा सम लानानै माब्लाबा गोसोम माब्लाबा गोमो माब्लाबा गोथां जायो आरो गोथौ फोथायथि गोनां सुबुंफोरनि थाखाय बे बिलोनि दैया गासैबो बेमार आजारनि मुलिनि गुन होयो, थामहिनबा फाहामथाय होयो होनना फोरमायथिनायजों लोगोसे माखासे धोरोमनि बाथ्राफोरखौ मिथियो। गोसोम बिलो बर' राजा बाथौ थानसालिनि गुरु जोंमा खुंगुर बसुमतारि बिथाङा। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।